खुलुमबाय स्टुडिअ'आव दं आङो राकेश रामसियारि बाजौनिबो बांसिन बिमाफोरनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि फेग्रा मुवा जानायनिफ्राय फिसा फिसौखौ जानगाराव दोननो ओंखारदों बिमा माहारिया बिमा माहारिया गाज्रि हाबा गाज्रि नुथायफोर गोसारनायखौ लानानै होबथानो गोख्रों जुजिबाय दं फुजा मेलाफोराव जौ जुवा होनायफोरखौ होबथानाय फुजा मेला गोबाव सम लाखिनाय थिर खेला ड्राग्स गान्जा आइजो लांखारनाय उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ होबथानो थाखाय नांथाब नाजादों बिमा माहारिया आथिखालाव सापागुरि कक्लाबारि ओनसोलनि आइजोफोरा बायदि बायदि गाज्रि बिथिंफोरखौ नोजोर होनानै बिनि सायाव ओनसोल नाङैनो बिमा बिफा आरो ओनसोलखौ मोजां खालामनो सांग्रांथियारि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों सांग्रांथियारि हानजा सुरनाय हाबाफारियाव खमैबो 500निबो बांसिन आइजोफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंसार होनायखौ नुनो मोनदों ओरैनो बेफोरबायदि आयेन बेरेखानि हेंथायै बिमा माहारिया खामानि मावनाया जोबोदनो बाखनायजाथाव दानिया फैदो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिमा माहारिफ्रा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों सांग्रां आइजो गौथुम बे आफादा जोङो बे आफादखौ जोङो थांनाय आगस्ट दाननि 10 थारिखआव जोङो दाफुंनानै लादोंमोन बे दानाय आफादाव दङमोन जोंहा जों जथायै आरो गुबुन गुबुन आइजो आफाद जेरै बर' वमेन जास्टिस फरामबो दङ ओमफ्राय ओरैनो चाइल्ड प्रटेक्शन ग्रुपनिबो दङ आरो बेनिफ्राय मैखोमै बाहागो लानायाव दङ जोंहा जोंनि सापागुरि समस्तियाव मोनब्रै पिसिडिसिजों लोगो नांनानै दानाय मोनसे एम इन्दिरा CLF दङ बेनिफ्राय PO भिलेज अर्गेनाइजेसन आरो जोंनि गामिनि आइजो माखासे मावथिफोरखौ लानानै जोङो बे गौथुमखौ दाना लानाय जादोंमोन दा बे जोङो थांखिया जोंना बेनोमोन दे जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन ओनसोलनिफोरनि बायदि जोंनि समाज बेरेखा खामानि मावनायफ्रा गोबां बारानिफ्राय बारा जानायखौ जोङो नुबाय थादों दा बेयाव जोङो बेखौनो जोङो नोजोर होनानै जोंनि ओनसोलाव जोङो एसे गाज्रि खामानिफोरखौ बा जोङो एन्टि ससियेल खामानि मावनायफोरखौ जों एसे होबथानो हागोन नामा बेखौनो जोङो थांखि लानानै जोङो जथायैनो जोङो बे सिके सांग्रां आइजो गौथुमा जों बेखौ थांखि लादों जे जोङो बावैनो जोङो मोनसे रेलि लानो होननानै दा बे लेखायैनो जोङो थांनाय जोङो माबायाव डिसिनोबो जोङो मेम'रेन्डाम हैदों डिसि आरो SP बेनिफ्राय जोङो पुलिस लकेल थानायफ्रावबो जोङो बेखौ इनफर्म खालामबाय जोङो बेनाव मेम'रेन्डाम होखांनायनि उनावहाय जोङो मैयानि दिनाव जोङो सेप्तेम्बरनि 10 खालाराव जोङो गासिबो जयै जोङो लोगो नांनानै जोङो बे रेलि मोनसे लानो होननानै जों थांखि लानाय लेखायैनो जोङो मैया रेलिखौ जोङो गामिनि बे इन्दिरा CLFनि बानजायनायाव जोङो PO भिलेज अर्गेनाइजेसन आरो जोङो गामिनि आइजोफोर आरो जोंनि माखासे अर्गेनाइजेसननि मावथिफोरखौ लानानै जोङो बे रेलिखौ खालामनाय जादों ओमफ्राय बे रेलि खालामनायाव जोङो मैखोमै आं बेखौनो साबायखर बावगोन जे जोंनि इन्दिरा CLFआ गावसिनि सिङाव जेसेबांखिनि आन्दाराव जेसेबांखिनि मावथि सोद्रोमा दङ बिथांमोना गोख्रोङैनो बाहागो लादों आं साबायखर बावदों जे आइजो माहारिनि खामानि मावनाया जों खौसेयै बेबायदिनो जोङो गोख्रों जानानै जोङो मावनो हानांगौ आरो बेबायदि मावोब्ला जोङो ओनसोलनि समाजनि गाज्रि खामानि मावनायखौ जोङो एसेब्लाबो जोङो होबथानो हागोन बा जोङो मोजाङाव लाबोनो हागोनखौ जोङो मिजिं खालामनो हायो बेनिफ्राय जोङो मैया बेबायदि खालामनायाव जों रेलि खालामनायाव गासै जोङो गारिनि अनजिमाया गासै 26 खानमोन बे लांदां गारिया बिनिफ्राय ओइ बेटारिनि गारि दङ 8 खान 9 खानसो बेटारि गारि दङ नाथाय बिसोरो जोंजों गारिनि खिथु बारा खारफानो हायैलाय एसे गेजेराव फाराग नुजादों खिन्थु गोबाङैनो जादों आरोखि आइजोफोराबो गोबां जादों आरोखि अनजिमाया 500नि सायाव जादों आरोखि मैया मथा मथि बे गारिनि माबाखौ हिसाबखौ खालामबाथाय जों 500नि सायाव नुयो आरो दा बेयाव जों गावनो मावनानै बिराद मोजां मोनदों
गोबां जोङो जयैहाय गोख्रोङैनो बाहागो लाबाय इन्दिरा CLF आ बिनिफ्राय अर्गेनाइजेसननिफ्रायबो लाबाय आरो माखासे गोसो गुदुं माखासे आइजोफोरा गामिनिफ्रायबो गाव गावनो ओंखारबोदों बेबायदिनो आरो जोंखौ सापर्ट खालामदों। ओमफ्राय सापर्ट खालामनायाव जों गावनो मावनानै मोजां मोनबाय आइजोफोरा ज' ओंखारबोबाय नालाय दा जोङो बेबायदि मावनायाव जों आइजोनि खुगाजोंनो जोङो स्ल'गान होबाय जे जोङो जौ लोंनायखौ जोङो गामि गामि बांद्राय जोङो हाबा खेराइफ्राव बांद्राय जौ निसा जातीय बेसाद बाहायनायफोरखौ जोङो बन्द' खालामनांगौ होननाय लोगो लोगो आइजोआ गावनि खुगाजों बुंनाय लोगो लोगो बे गावनियाव एसे एवारनेस जाबाय। बिनिफ्राय बे ड्राग्स जानाय बेनिफ्राय ड्राग्स फानग्रानि सायाव जोङो गामि गामि सांग्रां जा बेबायदि होननाय लोगो लोगो गावहाबो एसे गामिनि सासे सोद्रोमा नालाय जे गामि गामि सांग्रां जानांगौ होननानै बुंनायाव गावहाबो एवारनेस जाबाय आरो गावनि खुगाजोंनो जोङो बुंहोबाय जे जों दा आथिखालाव फिसा गोनां बिमाफोरानो गावनि फिसायखौ गारनानै गावनि गथ' गथायफोरखौ आलाय सिलाय गारनानै जे गारैनो गुबुन हारिफोरनि हौवाफोरजों आरो मालाबा गावनि हारिनि हौवाजोंनो जा गावनि हौवाफोरखौ गारनानै गथ' गथायफोरखौ आलाय सिलाय खालामनानै गुबुनजों खारफानाया बारानिफ्राय बारा जाबाय थादों। दा बेखायनो जोङो बेखौ नोजोर होनानैनो जों बे थांखिखौबो लाखादों आरो जोङो बेबायदिखायनो गावनि खुगाजों बुंबाय जेला बै जोंनि माखासे जिखिनि जोंनाव बेयाव 500नि बारा जन आइजो फैनाय बे आइजोफोरा गावनि खुगाजोंनो बे स्ल'गानखौ होबाय। दा बेखायनो बे बेलायाव जों सानदों बे माखासे आइजोफोरनि ब्रेनाव बे बाथ्राया हाबना थाबाय जेला जों एसेबाबो एवारनेस जादों होननानै जोङो सानना लादों आरो जों एसे गोजोननाय मोनदों आरो जोङो। ओमफ्राय दा फुजा मेलानि समाव जों बांद्राय जौ जुवा होननानै जों बेखौ जोङो बाहायनाय गोलाव सम बाहायनाय बे गोलाव समखौ बाहायाबासिनो गुसुं खालामनो थाखाय जों रायजो राजाखौ खावलायदों। जों फुजा फोरबोखौ जों बन्द' खालामनो होआखै नाथाय जों गुसुं खालामनोसो जोङो बिथांमोनखौ खावलायदों आरोखि फुजा कमिटिखौ। ओमफ्राय दा जोंहा हरबावनांगौ दङ फुजा कमिटिया जोंहा मोनफ्रोमबो फुजा कमिटियावनो जोङो दुर्गा फुजा लोखि फुजा कालि फुजा शिब फुजा जिखिजाया फुजायावनो जोङो कमिटि जोङो हैबावनांगौनि जोंहा बै लाइजाम हैबावनांगौ जोङो खावलायनाय लाइजाम आरो आर'ज खालामगोन जोङो बिथांमोनखौ गुसुं खालामनो थाखाय बेखौ जोंहा हैबावनांगौ दंबावो आरो आसा खालामदों बे जोंनि खामानि मावनाया मैया रिलि खालामनायावनो जों बिराद साक्सेस जाबाय बे नङा जोङो उनावबो जोंहा गोबां मावनांगौ थागोन। जों फुजानि खाथि समफ्रावबो जोङो पारमिसन लानानै माखासे खामानि मावनो गोनां जानो हागौ दा बेखौ जोङो डिसिसन लाथ'वाखै जों बेबायदि मावगोन होनना सानदों आरो मैयानि खामानि मावनायखौ जोङो गावनो मावनो मोननानै आरो आइजोफोरखौ बेबायदि खुगाजोंनो स्ल'गान होनानै जों गौथुम हिसाबै जों जोबोर गावनो मोजां मोनदों आरोखि जोङो गावनो मावनो मोननानै आरो आइजोफोरखौ बेबायदि खुगाजोंनो स्ल'गान होनानै जों गौथुम हिसाबै जों जोबोर गावनो मोजां मोनदों आरोखि गोजोननाय मोनदों। मैयानि दिनाव नुनो मोनदों गोबां आइजोआनो माहारियानो बे एवारनेस रेलियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव गुबैयै गावनि बिमा बिफाया गावनि गथ'खौ सामलायनायाव माबायदि बिफाव लानांगौ? दा बिनि सायावबो जोङो मैयाहाय बुंनो नागिरदों जों गावनि गथ' गथायखौ गावनि बिमा बिफायानो गावनि फिसाखौ बहा थांदों मा जाहैदों बबे खनायाव फरायसालिनिफ्राय फैनानै बहा थांदों सोरजों थांदों मा जाहैदों बिनि जेबो उदिस गैया। आनखि गावनि फिसाखौ बिमा बिफाया नोंसोरनि आमोखाया बहा थांदों होनबाथाय मिथिया बहा थांदों होनना बुङो। दा बेबायदि बेलायाव जोंनि बिमा बिफानि एसे लेहेमखौ नुजायो। दा जोङो गावनि फिसाया बबेयाव थांदों बेखौ जोङो मिथिहोनो हानांगौ। दे जोङो गावनि फिसाया एबा बेबायदि बिमा बिफाया मोनथिया जेला गावनि फिसाया बिमा बिफानो खोन्थायाबासिनो बियो थांदों जों बेखौ बुजिनो हायो। दा बेखायनो बे बेलायाव जोङो गावनि फिसाया बबेथिं थांदों सोरजों थांदों माबायदि लोगोजों बबेयाव दंहैयो बेखौ जों बिसार लानाया बिमा बिफानि जोङो दायित्व बा न'खरनि दिथागिरिफोरनि दायित्व। दा बे बेलायाव जोङो सांग्रां बेखायनो जोङो गथ' गथायखौ जों बयबो नोजोर ला होननानै जों मैया जोङो आइजोफोरनि खुगाजोंनो जोङो स्ल'गान होदों। आरो उन्दै हिन्जावसाफोरनि देहा फालांगि खालामनाया जोंनि ओनसोलाव खोब बेबायदि बारा जादों। दा बे बेलायाव जों बेखौबो जोङो सांग्रांथि खालामनो थाखाय जोङो एसे बुंदों आरो जोङो जेरावहाय जों बेबायदि घटना जादों मैया सानसे दाखालि सानसे जाबाय बे एसे आगोलाव बेबायदिनो सोरबा आइजोआ सिख्लाया बांगाल हौवाजों खारफानो नागिरनाय जों बेखौबो थांनानै जोङो हाखु दाखु थांनानै जोङो बुजायहैदों। आरो बेबायदिनो सोरबा गथ'फोर जोङो बायदिसिना एसे एनै फिसा फिसौ माबा जायोब्लाथाय जोङो एसे एनै थांनानै सोरबा खबर होयोबाथाय जों बुजायहैयो। लाबाबो लायाबाबो जोङो बेबायदि बुजायबोनो नाजाबोदों आरो जोङो बुजायबोदों आरोखि।
दा बेबायदिनो जोङो आं खोब गोजोननाय मोन्दों मैया इन्दिरा CLFनि सिङाव थानाय बै माखासे आइजोफोरा एसेबां दोलै नोगोरै ओंखारबोनानै जे बेखिनि खामानिखौ जों जयैनो मावनो लानाय बेखिनि खामानिखौ जे एसेबां सापर्ट खालामनानै खामानिखौ मावनानै जाफुंहोबाय बेखिनिखौनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं साबायखर बावदों। जोंनि जाला डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय इन्दिरा CLF आरो सांग्रां आइजो गौथुमजों लोगोसे जिथुनाखि मैया एवारनेस रेलि लानाय जादोंमोन बेखौ मोजाङै मोजां जाफुंलांदों होननानै आङो मिजिंथियो। दा जोङो माने जोंनि ओनसोलावल' नङा गोबां जोंनि बर' एरियायावनो होन बा बेलेग एरियायावनो होन बिदिनो गाज्रि जाथाय जानो नाङिफोरा जाबोगासिनो दङ, बारानिफ्राय बारा बांबोगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै जोङो जाहाथे इयुनाव जोंनि फिसा फिसौफोरा मोजां लामाथिं फैयो बिनि थाखाय जोङो सांग्रां जानो थाखाय बेखिनि एवारनेसखौ लानाय जादों। जेरैहाय फुजा मेलायाव फुजाखौ जोङो फाथियो नंगौ, खिन्थु फुजा होननानै बुङोब्ला जोङो इसोरखौ जोङो दुगैस्रां लोबस्रां जोङो खुलुमनांगौ। नाथाय जोङो मा खालामो इसोरनि मुं सिबिनायखौ लानानै जोङो खालामो मेला। खिन्थु मेलायाव मा थायो गाज्रि माबाफ्रा थायो बिदिनो जौ जुवा बेफोर माने गाज्रि इयुन जोलैनि थाखाय गाज्रि होननानै जों आइजो माहारिफ्रा नोजोर बोनानै बेखिनि खामानिखौ जोङो मावगोन होननानै आखायाव लादों। जाहाथे जोङो बेबायदि गेजेर गेजेर एवारनेस होबाय थायोब्लाथाय बेफोरबायदि गाज्रि हुदा लानाय गाज्रि माबानायफोरा गोसोआव फैनाबो जानो हागौ। बिनि थाखायनो माने जोङो सांग्रां आइजो गौथुम आरो इन्दिरा CLF लोगो नांनानै बेखिनि एवारनेसखौ लानाय जादों। नैबे बुब्लियाव नोंथांमोना खोब बेफोरबायदि एवारनेस प्रग्रामाव गोसो होनायखौ नुनो मोनदों। इयुन समाव माबायदि गोसो होलांबाय थागोन? इयुन समाव होननानै बुङोब्लाथ' जोङो हानायखिनिखौ नाजागोन। जोङो मावा नङा एसे आगोलावबो जोङो मावबोदों। जोंनि एरियायावनो बै दिहिरा होननाय गामियाव माने चाइल्ड मेरिजनिमोन बियो। हिन्जावसायाबो हाइ स्कुलाव फरायनायमोन क्लास 8आव, सेंग्रासाया HS फार्स्ट इयाराव फरायनायमोन। माने जोंनि गेजेराव बिमा बिफाफ्राबो ओरैबायदि दङ दासिमबो माने उन्दै बैसोआवनो हाबा हरनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों आरो। दा बे जाथायखौ जोङो मोनथिनानै जोङो थांनाय जादोंमोन। खिन्थु थांसेयावबो जोंखौ माने गामिनि रायजो राजायाबो बांद्राय मोजां बेब'हार खालामनाय जायाखै। जाहाथे बेबायदि खालामा इयुनाव आं बेखौ मिजिंथियो। जोङो बे खामानिखौ मावफुंनायाव जों साक्सेस जादों होननानै आं सानो माने साक्सेस जाखादों आरो जोङो। माने जोङो थानायावबो थांदोंमोन खिन्थु थानायाबो जोंखौ सापर्ट खालामाखै। मानो होननानै बुङोब्ला थानायाबो बुंदों एख' नंला न'आव लांफिनाबालाय माथो हाबा होथोंसै होनना बुंदों। नाथाय जोङो बेखौ मा खालामदों चाइल्ड प्रटेक्सन सेन्टाराव खबर हरनानै माने बिथांमोना मुसलपुरनिफ्राय गथ'फोरखौ हौवासाखौबो हिन्जावसाखौबो लानानै थांदों। बिनि उनाव बिमा बिफाखौ लेंहरबाय, बिदिनो गावसोर रायलायलायनानै लाबोफिननानै दा गथ'आ हिन्जावसायाबो स्कुलाव थांफिनो, हौवासायाबो स्कुलाव थांफिनो आरो बेखिनियानो। माने जोङो साक्सेस जादों होननानै जों सानदों आरो बेखिनि। बेफोरबायदि हाबायाव गार्जेन आरो रायजोआ माबायदि हाबाफोर लालांबाय थानांगौ, स्टेप्सफोर लालांबाय थानांगौ होननानै नोंथाङा बुंनो सानो? बेबायदि स्टेपआथ' होननानै बुङोब्ला दा जोङो बिमा बिफा हिसाबै फिसानि मोजांखौथ' जों बयबो हास्थायखानांगोन नङा होमबा। दा नोङो फिसाखौ जोनोम होदों जेब्ला गथ'खौ जेनेबा फुजा मेलायाव थांदों बबाव थांदों एसे खबर लानांगोन। कलेजाव थाङो ड्रेस गाननानै कलेज बेग लानानै, खिन्थु कलेजाव थाङालासे गथ'आ बबेयाव थांदों बेखौथ' जोंनि बिमा बिफाया नोजोर होफेरा। बेफोरखौ जाहाथे माने बिमा बिफाया नोजोर होयो आं बेखौ हास्थायो आरो बेखिनि। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव
फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटियाव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।